दिनै बे नोलोबारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बालि गामियाव जे सानजावरि जथाइ आफाद अर्थात बेयाव मोनद' दख'रा नोलोबारि, रौता, बर' बाजार, अरां, बरसला आरो माजबाद बे मोनद' दख'राजों थांनाय आगुनि लिडारफोरा बेखौ सानजा दरं होननानै मुं होदोंमोन। नाथाय जिल्लाया सोलायनाय लोगो लोगो जोंबो बिदिनो खाब जाफानानै सानजा अदालगुरि जोङो लादों। बे सानजा अदालगुरियाव बे मोनद' दख'रायाव गासै मोन 19था जोंहा हारिमुआरि थुनलाइ आरो खेला दुला स्पर्ट्स बेखौ लानानै जोङो मोनद' दख'रा जोंहा बादायलायनाय जायो। बेजों लोगोसे जोंनि बे मोनद' दख'रानि जे बादायारिफ्रा बेयाव बाहागो लानानै बे 18 जे हाबाफारिखौ बादायो। बेजों लोगोसे जों बैसागुजों जि लोब्बा थानाय जे हारिमुआरि बादायनाय बेखौ जों लाफायो। आरो जोङो बेखौनो जोङो सानो जे बैसागुआ जोंनि बर'फोरनि मोनसे रंजाथाइ फोरबो बा उत्सब। बेनि गेजेरजों जोङो बयबो मिथिंगाया गाब गानायजों लोगोसे जोंनि गोसोआबो रंजाखांनायजों लोगोसे बे रंजानाय बोथोराव जों बे हाबाफारिखौ लानानै खुंबोबाय थादों। बे खुंथायखौ माब्लानिफ्राय जागायजेननाय जादोंमोन? बेयो 1992 मायथाइनिफ्रायनो बेखौ जागायदोंमोन। जोङो गेजेराव माखासे बर'फोरनि थासारिफोरखौ लानानै गेजेराव एसे स्टप थादों। बिनि उनाव खुंफिननानै दा जोङो 17 जोङो जाफैबाय। बिराद मोजां गाजा गोमजा आरो बर'फोरनि दिनैनि बैसागो खुंनायखौ जोङो मालाबा नुनो मोनो माथ्र स्टेज प्रग्राम सिंगार लाबोबाय जोब्बाय। बे हारिमुआरि बादायनायफोरखौ जोङो नुनो मोनाखै, मोननो नागिरा। बेनिखायनो जोङो बेखौ लांबाय थानांगौनि थाखाय बर' हारिनि थाखाय हारिमुवाबो मोनसे सिनस्रि बायदि, बेखौ लांफानांगौ थाखाय बे सानजावरि जथाइ आफादा बेखौ लाबोबाय थादों, बे बादायनायखौ लाबोबाय थादों। साननैनि हाबाफारि जोङो दिनै जोंहा जि गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा गाहाय दरखं बेखेवनाय, जे बैसागु फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंहा दख'रानि जे एबसुनि फिरफिला बिरहोनाय बेबायदि हाबाफारिखौ बेखेवनानै थुनलाइयारि बादायनाय जोंहा जागोन। हारिमुआरि बादायनाय जोंहा दिनै जागोन। दिमसि मोसानाय, जावजा मोसानाय, गेवलां मोसानायफोर जागोन। आरो गाबोननो जोंहा जि गेवलां मोसानाय हाबाफारि बेयो जोंहा जागोन। गाबोन गेवलां मोसानाय जागोन एबा जोङो गाहाय आलासि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि जोंहा दिनेश ब्रह्म सारखौ जोङो लिंदों। आरो बेखेवगिरि हिसाबै बर' साहित्य सभानि मानगोनां गाहाय नेहाथारि सार बेखौ जोङो लिंदों। बैसागो फोरबो खुंनायजों मुलुगाव थानाय बर'फोरनि थाखाय नोंथाङा मा रादाब होनो नागिरो? मुलुगाव थानाय जे बर'फोर जे बैसागो बोथोराव जोङो बयबो बैसागुखौ फालिनांगौ, बिश्व दरबाराव जों लांनांगौ। जेरै हारसाफ्रा बिहुखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय बिथांमोना नाजादों। जोंबो बेखौनो खावलायगोन बुहुमनि खना खनला थानाय बर'फोरा बे बैसागोखौ फालिनानै बर'निबो मोनसे रंजानाय उत्सब बेखौ दिन्थिफुंनो नांगौ होननानै आङो खावलायनाय थायो।